क'क्राझार दख'रा एबसुनि बानजायनायाव ड्राग्सनि हेंथायै सांग्रांथियारि साइकेल रेली दिनै जोबथा सान दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव थांनाय 15 अक्ट'बरनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों ड्राग्सनि हेंथायै साइकेल रेली हाबाफारि बानजायदों। सा क'क्राझार दख'रा एबसुनि बानजायनायाव दिहुननाय सांग्रांथियारि साइकेल रेली हाबाफारिया थांनाय 15 अक्ट'बरनि फुंबिलियाव थिथागुरि गोजौ फरायसालिनि लांगोनानिफ्राय जागायहांजेनदोंमोन। बे साइकेल सालायनायाव हाबाफारियावनो मैखोमै बाहागो लायो सा क'क्राझार दख'रा एबसुनि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरजों लोगोसे दालाइसा आफादनि बिबानगिरि आरो गुबुन गुबुन गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे सानसुमै बिथांमोनहाबो 15, 16 आरो 17 अक्ट'आव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों सा क'क्राझार दख'रा एबसुनि बानजायनायाव ड्राग्स एबा फेग्रा मुवा सोबनाय जानाय आरो बाहायनायनि हेंथायै सांग्रांथियारि साइकेल रेली हाबाफारिया थिथागुरिनिफ्राय जागायना सा क'क्राझार दख'रा एबसुनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिजों दावबायनानै दिनै 17 अक्ट'आव आवदां बाजारनि खावलाब दखानाव थुंगेफैयो। मख'नो गोनांदि सा क'क्राझार दख'रा एबसुनि आफादगिरि बिपुल वारिया मिथिहोनाय बादिब्ला सा क'क्राझार दख'रा एबसुनि 80 एबसुनि मावथि आरो फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लायो होनना फोरमायो आरो गं 130 गामियाव हाबजोबनानै मोजां रायजो राजाफोरजों सावरायो खाबु मोननो हादों होनना रोखा बुंथियो। लोगोसे दिनैनि बे साइकेल सालायनाय जोबथा हाबाफारियावनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो थुनलाइ नेहाथारि सिबिन नार्जारि बिथाङा मा फोरमायखो? बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गिबियाव बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै दैदेनगिरि बिथांमोननिसिम गिबियाव साबायखर जासिदों आरो सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे सानथामनि हाबाफारिजों जे साइकेल सालायनानै हानजा सुरनाय हाबाफारिखौ गावसिनि दख'रानि बेन्दोङाव जे एन्टि ड्राग्स एन्ड ससियेल एवारनेस बे बिथांखिखौ लानानै जे मावफुंबाय। दिनै 15 थारिखनिफ्राय जागायनानै दिनै जोबथा सान बे खावलाब बाजाराव फोजोबफैबाय। बेयाव बुंनो थाङोबा गासै सानथामजों मोन 14था मिटिं पइन्ट बेबायदि गामि गामि साइकेल सालायनायनि गेजेरजों बेबायदि मिटिं पइन्ट खालामनानै गामिनि रायजो राजाफोरजों बिसिनि प्रब्लेम आरो जोंनि थांखि दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बिथांमोनजों शेयार खालामबोनाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो हास्थायो जे जेब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम मोननायनि उननिफ्राय बर' हारिनि जे थांनाय थैनाय आरो जौगानायनि गोबां बिथिङाव सोलोंथाइ समाजारि हारिमु बायदि रोखोम गोबां बिथिङाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोगासिनो दं गोबां रोखोमनि बायदि हाबाफारि लानानै। बेबायदिनो बे सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां जे बर' हारिखौ मुलुगाव मोनसे गेरेमसा माहारि दानायनि थांखिखौ लानानैनो बे साइकेल सालायनाय साइकेलजों हानजा सुरनाय हाबाफारिखौ मावफुंदों। दिनैबो 7टा बे मोननै इउनिटनि सिङाव 7टा मिटिं पइन्ट खालामनानै आरो गासै बे मोननै इउनिटनि गासै आवथायाव थानाय गामिफोराव साइकेल सालायदिंनानै जोंनो लाइमोनफोरखौ एबा सोलोंसाफोरखौ जोङो निसा बाहायनायनिफ्राय जानगारावनो थानो थाखाय गोग्गो समाज दानायाव बाहागो लानो थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरा होख्राव साइकेल सालायनानै गामि गामि माखासे एवारनेसनि थाखाय बे सानथामनि थाखाय साइकेल सालायनाय हाबाफारिखौ लादों आरो मिजिंथियो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो बेबायदि हाबाफारिखौ मावलांगोन। जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव जोंनि फरायसाफोरनि गेजेराव जोंनि बे ओनसोलाव गोबां लाइमोनफोरा निसा बेसाद बाहायनानै गावनि फिउचारखौ खोमानांनाय एबा मोजां सोलोंथाइ लानो हायै बेबायदिखौ जोङो मोनबाय थानाय जादों। बिनिखायनो जों गोग्गो सोलोंथाइ लानानै आरो बर' हारिखौ मुलुगाव मोनसे गेरेमसा माहारि दानांगौब्ला जों बेबायदिनिफ्राय गोजानाव जानांगोन। जोङो निसा बाहायनायखौ गोजानाव दोननानै जोङो गोग्गो सोलोंथाइ लानांगोन आरो जोङो गावखौ साफा राफोद आखा फाखा सुबुं जोङो दानानै लानांगोन। आरो बेजों लोगोसे फोसावहरबावनाय जायो जे जोंनि जेनाखि लाइमोनफोरा आथिखालाव गोबां निसा बाहायनायनि गेजेरजों गोबां गाज्रि खामानियाव एन्टि ससियेल एक्टिभिटिसआव बाहागो लानानै माखासे रोखोमनि जेरैहाय दा थोंजोङै बुंनो थाङोब्ला जोंनि लाइमोनफोरा फ्राय
उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो फरायनाय गारनानै बेकार जानानै थानाया जोंनि ओनसोलाव गोबां जाबोदों। दा बैफोरो गैया खालामनो थाखाय बैफोरखौ गैया खालामनो थाखाय जोङो गिबियाव फेग्रा मुवाखौ जानगाराव दोनग्रोनांगोन, मोजां सोलोंथाइ लानांगोन। बिनि उनाव जोङो मोजां सोलोंथाइ लानो हायोब्लानो जोङो बेकारनि जेंनाया खमायगोन। उन्दै बैसोआव जेनाखि फेग्रा मुवा बाहायनानै माबा नङा माबा मोनसे मावफ्लांनानै जोङो उन्दै बैसोआव हाबा लानांनानै जे दायनिगिरि जायो आरो बैफोरबायदि दायनिगिरि जानायनिफ्रायबो जोङो गोग्गो सोलोंथाइ लानो हायोब्ला जोङो गोजानाव जानो हागोन। आरो बिनि गुदियाव जोङो फेग्रा मुवाखौनो नागारग्रोथारनांगौ होननानै दिनै गासै फरायसाफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे मेसेज हरो एबा खावलायहरो, जाहाथे बे बैसोआव फरायफुनाय बैसोआव गोग्गो सोलोंथाइ लानानै गावखौ सासे मोजां नोगोरारि, सासे मोजां सुबुं, सासे रोंखा राखा आखा फाखा समाजनि मोजां फरायसा एबा जिउ दानो हानाय खालामनानै लायो। बेखौ बुंनानै दुलाराय बर' फरायसा आफादा आसा खालामनाय जाबाय। गोजोन्थों। जोङो सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाहाय 15, 16 आरो 17 अक्ट'आवहाय सानथामनि हाबाफारि लानानै जोङो एन्टि ड्राग्स एवारनेस साइकेल रेलि बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो जों दिनै फैयै फैयै बेयो दिनै जोबथा, आरो जों दिनै जोबथा समसिमावहाय गासै 140 किल'मिटार जोङो साइकेल सालायबाय आरो जों खोब गोजोननाय मोन्दों। मानो होनोबा बे साइकेल सालायनायावहाय गोबां गामिनि रायजो राजाफ्रा जोंखौ खोब जोथोन खालामदों, आदोर लादों आरो बिथांमोना जोंखौ दै लोंहो हरदों, साहा लोंहो हरदों, बायदि बायदि जाग्रा मुवा बिथांमोना जाहोहरदों, सानजौफुनि जानाय जाहोहरदों, हरनि जानाय बिथांमोना जाहोहरदों संनानै खावनानै, आरो बिथांमोना जोंखौ हरनि समाव थानायाव मोजां जायगा बानायना होनानै खोब आदर लादों। बेनि थाखाय जोङो खोब गोजोननाय मोन्दों। आरो जों बेवहाय जोङो बे साइकेल सालायनाय हाबाफारिजों जोंनि समाजावहाय जे सोलिबाय थानाय जे लाइमोनफोरनि ड्राग्स जानाय आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो फुजा मेला खुंनायजों लोब्बा लाखिनानै जुवा होनाय, जौ फाननाय आरो जोंनि गेजेराव जि खोमसि फोथायनाय, बेखौ जोङो गैया खालामनो थाखाय आरो जोंनि समाजनिफ्राय बेखौ बोखारनो थाखाय जोङो साइकेल हान्जा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों। मानो होनोबा जों बयबो मिथिगौ, आथिखालाव जोंनि समाजावहाय जोंनि जे लाइमोन जे मोजां मोजां फरायसाफ्राहाय ड्राग्स बाहायनानै बा ड्राग्स जानानै गावनि जिउखौ सिलिंखार खालामनायजों लोगोसे जोंनि न'खरा थेर बेथेर जानाय गोबां फरायसाफ्रा बेबायदि जानांबाय। मानो होनोब्ला जाय बिथांमोनहा जोंनि न'खर दानांगौमोन, जोंनि समाजखौ दानांगौमोन, हारिखौ दानांगौमोन, जाय बिथांमोनहा दिनै ड्राग्स बाहायनानै गावनि जिउखौ सिलिंखार खालामनानै लानायावहाय गोबां जोङो बेखौ ससियेल मिडिया आरो पेपारफ्राव जों नुबोबाय थादों। दा बेनिखायनो जोङो बेखौ जोंनि समाज सालायनाय जादों। मानो होनोबा जों बयबो मिथिगौ, ड्राग्स बाहायनाया जोंनि देहायाव खहा जायो, ड्राग्स लायोबा जोंनि देहाया खहा जायो, सिगारेट सोबोबा जोंनि देहाया खहा जायो। दा बेबायदि मिथिखासेयावबो जोंनि लाइमोनफ्रा दिनै ड्राग्स बाहायनाया बांबोनिफ्राय बांबोबाय थादों। जोङो बेखौ एग्जाम्पल हिसाबै बुंनो हायो दि जोङो जानुवारिनिफ्राय दिनै अक्ट'बरसिमाव जों डाटा खालामनानै जोंनि सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दासिमाव 40नि बारा जोङो ड्राग्स जाग्राफोरखौ जोङो हमनो मोनबाय। आरो बिथांमोनखौ जोङो सोरखौबा जोङो मोजां बुंनानै जोङो स्कुलाव एडमिसन होफिनदों आरो जायफोरखौ जोङो हाथ्रा बांद्राय जाबाय बिथांमोनखौ जों रेहाबाव हरदों। आरो बेबायदिनो जायफोरा नर्मेल जोङो बिथांमोनखौ बुजायनानै न'आव दोनहरदों। आरो बेनि गेजेराव जोङो बेखौबो मोननो हादों जे बिथांमोनहा जों हमनायनि गेजेराव अभारड'स जानानै थैनायखौबो जोङो मोननो हादों। दा बेनिखायनो जोङो खावलायदों जोंनि लाइमोनफोरखौहाय जोङो ड्राग्स बाहायनायनिफ्राय जोङो सांग्रां जानांगोन आरो बेखौ जोङो जोंनि समाजनिफ्राय गैया खालामनांगोन। मानो होनोबा जोंनि गथ'फोरनि सायाव जोंनि बिमा बिफाया गोबां सिमां थायो, हारिया गोबां सिमां थायो। बेनि थाखायनो जोङो जोंनि लाइमोनफ्रा गोबां सांग्रां जानांगोन। जों बेनि थाखायनो जोंनि लाइमोनफोरखौ जोङो खावलायदों। आरो नैथि हाबाफारि हिसाबै जोङो दा फुजा बोथोर सफैबाय, फुजा जाबाय। फुजाजों लोगोसे जोंहा फुजा खुंनायाव
जोंहा जेबो हेंथा गैया नाथाय फुजाजों लोगोसे मेला खुंनानै बेयाव माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोर जायो फुजाजों लोब्बा लाखिनानै जुवा होनाय तास गेलेनाय आरो बेवहाय जौ फाननाय बेबायदि बायदि जोंनि समाजजों गोरोबै जे माखासे समाजजों गोरोबै थासारिफ्रा जोंनि गेजेराव जायो दा बेखायनो जोंनि समाजाव जोंहा बेजों जेबो लाब जाया जेबो मुलाम्फा जाया मानो होनोबा जोंनि मेला खुंनायनि गेजेरजों जोंनि समाजा गोबां खहा फैयो न' डाउट सासे सानै मानसिया मुलाम्फा जायोब्लाबो 99%आ जोंहा खहा जायो जोंनि समाजा खहा जायो दा बेनि थाखायनो जोंनि खहा जानाय खामानिखौ जोंनि फुजा कमिटिनि बिबानगिरि बिथांमोनहा मावनो नाङा जायफ्रा दायथ' मोनदों बेखौ मावनो नाङा मानो होनोबा फुजा कमिटियाव जाय बिक्ति बिथांमोनहा दायथ' मोनो बिथांमोनहा एसे गोरों मानसि सिकित्त मानसि एसे बुजिनो गोरों मानसिफ्रासो हयथ' फुजा खुंनाय बा फुजा कमिटियाव दायथ' मोनो बेनिखायनो आं बिथांमोनखौ गोसो गोरबोजों खावलायहरदों जाहाथे जोंनि गेजेराव फुजा खुंनानै जाहाथे बेबायदि जोंनि समाजजों गोरोबै एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरखौ होफाया बेखौ जोङो खावलायदों आरो थामथि हिसाबै जोङो जोंनियाव गोबां गामिफ्राव जोंनियाव क्लाब दङ दा क्लाबफोरनि गेजेरजों जोंनि गामियाव गेलेनायनि गेजेरजों जोंहा गोबां मोजां प्लेयारफोर ओंखारो आरो बिदिनो जोंनि क्लाबफ्रा गोबां टुर्नामेन्टफोर खुङो बेबायदिनो मोजां खेलाफोर खुङो आरो बेजों जोंनि जेनेरेसनखौ जोङो मोनसे प्लेटफर्म होनानै जोंनि प्लेयारफोरखौ जोङो बानायनाय जायो नाथाय माखासे क्लाबफोरबो दङ दा बेबायदि खेलाफोरजों टुर्नामेन्टजों जोङो सोमोन्दो लाखिनानै माखासे जोंनि गेजेराव जायफ्रा एन्टि ससियेल एक्टिभिटिस बे हाबाफारिफ्राबो जोंनि क्लाबनि गेजेराव माखासे क्लाबफोरनि गेजेराव सोलिबाय थानायखौ जोङो नुनो मोनो खेलाजों लोगोसे अपेन टास खेला होनाय बेबायदि जुवा माबा मोनसे खेला होनाया जोंनि क्लाबफ्राबो दिनै मावबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों बेनिखायनो जोङो क्लाबनि दैदेनगिरि क्लाबनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनखौबो खावलायदों आरो बेबायदि समाजनि जे गाज्रि जे माने आबहावाखौ जोङो मालाबाबो खालामनो नाङा बेनि सायाव जों सांग्रां जानांगोन आरो ओरैबायदि क्लाबफोरबो दङ जायफ्रा गावसोरनो माने खस्थ' खालामनानै जोंनि इयुथ्सफोरखौ माने जोंनि लाइमोनफोरखौ ओरैबायदि माने गेलेनायाव थुलुंगा होयो बैफोरबायदि क्लाबखौबो जोङो मान होनांगोन दा बेनिखायनो जोङो बावहाय जोङो क्लाबनि बिथांमोनखौबो क्लाबनि दैदेनगिरि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनखौबो जों बेवहाय साइकेल सालायनायाव बाहागो लाहोदों आरो बेयाव बाहागो लादों आरो ब्रैथि हिसाबै जोंनियाव माने सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'नि साखाथियाव गोबां गिदिर फसंथानफोर दङ जेरै बड'लेण्ड इउनिभारसिटि CIT आरो माखासे कलेजफोर दङ आरो जोंहा एसे साखाथियावनो जोंहा BBA इन्जिनियारिं कलेज दङ दा बे फसंथानफ्राव गोबां दाब जायगानिफ्राय गोबां मोजां फरायसाफ्रा बेयाव फरायनो थाफैयो दा बेजों लोगोसे बेवहाय फरायनायजों लोगोसे बिथांमोनहा जे बेबायदि माने गौरां दैसायाव दुगैनो थांनानै गोबां जोंनि मोजां फरायसाफ्रा जोंना जिउ खहा जाबाय दा बेनि थाखायनो जोङो खावलायहरदों जे साफ्रोमबो फरायसाफ्रा बेयाव फरायनो थाफैनाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायनो थाफैनाय CIT आव फरायनो थाफैनाय BBA इन्जिनियारिंआव फरायनो थाफैनाय आरो बेबायदिनो गोबां मोजां कलेजफ्राव फरायनो थाफैनाय जोंनि लाइमोनफ्रा जे सांग्रां जानांगोन जे गौरां दैसायाव दुगैनो थांनायाव जोङो सांग्रां जानांगोन जाहाथे बाहाय जोङो माने बेबायदि जानला मोनला दुगैहैया आरो बेवहाय जोङो एसे मिथिनो मोनदों गोबां जोंनि मोजां फरायसाफ्रा बेयाव बायदि फेग्रा मुवा बाहायनानै गौरां दैसायाव दुगैनानै बेबायदिनो जिउखौ फोजोबनानै लानाय बेनिखायनो जों साफ्रोमबो जोंनि दाब जायगानिफ्राय फरायनो थाफैनाय लाइमोनफोरखौ जोङो माने खावलायहरदों आरो फोरमायहरदों दिनै नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों बेनि सायाव जों सांग्रां जानांगोन बाहाय जोङो आननेसेसारि जों दुगैला हैनानै गावनि जिउखौ जोङो फोजोबनानै लानो नाङा आङो बेखौनो फोरमायबाय लोगोसे जोंखौ जेखिनि बे गोलाव जोङो सानथामनि हाबाफारिजों सोमोन्दो लानानै जे साइकेल सालायनाय बे हाबाफारियाव गोबां रायजो-राजाफ्रा जोंखौ मदद खालामबाय जोंनि भलन्टियार बिथांमोनहा साइकेल सालायबाय बिनि थाखाय आङो गासै जों रायजो-राजा जोंखौ जायफ्रा मदद होबाय हेफाजाब होबाय जोंखौ आदोर लाबाय बेनि थाखायबो बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों आरो जों मोनसे बाथ्राखौ बेनि गेजेरजों एग्जाम्पल होनो हायो जों साइकेल सालायनायजों नैबे रिजाल्टखौ जों पजिटिभ जोङो बुंनांगोन आरो बेखौ जोङो मोनसे मोजां जोङो मेसेज बुंनांगोन जोङो नाम्बार 1 हिसाबै जोङो थिनालि दालाइसा एबसुनि सिङाव थानाय दियाजिरि गामिनि जे आइजोफ्रा खोब बेवहाय मोजां मोनसे पजिटिभ जोंनो रिजाल्ट होदों बिथांमोनहा जोंनि साइकेल सालायनायखौ थुलुंगाखांनानै
बिथांमोनहा मोनसे टीम बानायनानै जे आइजो टीम बानायनानै गावसिनि गामियाव जौ संनाय आरो जौ फाननाय आरो जौ लोंनायखौ बन्द खालामनो थाखाय दिनै बिथांमोनहा थिरांथा लादों। बेनि थाखाय जों बिथांमोनखौबो नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों जों दख'र आफादनि जानानै साबायखर बावहरदों आरो बिथांमोनहा एनि टाइम जोंखौ जेब्लानो नांगौ अब्लानो बिथांमोनहा हांख्रायहरोबा जों बिथांमोनखौ थांनानै बे ससियेल एन्टि ससियेल एक्टिभिटिसनि हाबाफारियाव जे बिथांमोनहा मावनो सिगांदों जों बेखौ अराय थुलुंगा होगोन आरो जों हेफाजाब होगोन। गोजोन्थों। दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दख'ना, गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन। दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन। नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, सिखिरि दख'ना, आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन। अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना। नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दख'ना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला 9957383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।